Hey guys, za Angni kemana tak kelap kan ini? Angmu za kelap pulang deh mana? Hey guys, good morning. Dah 6 जाबाय 6 बारबाय. Dah जों थांनो नागिरदों. गासिबो सिखारनानै बोरै नुदों आं दिनै 5:30 आव सिखारदों मिथिबाय. डेन्जार माखासे नेधा मानसिफोर दङ बिसोरनि थाखाय बिराद गोबाव जाबाय. थ' जल्दि थांबाव खिथुखौदो नै दायो जोङो शुटिं जेरावहाय लागोन बे लकेशनावहाय थांगासिनो empty hearts and neon lights they're playing with my mind gotta get out of here tonight oh I wanna run off and fly oh बावदोंसो आङो दिनै माथो आङो नोंथांमोनखौ बरायाखैयानो स' बरायना लाग्रोनोसै हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ BTS अफ आंनि मिजिं देट मिन्स बिहाइन्ड दि सिन आंनि मिजिं होननाय मिउजिक भिडिअआव बिहाइन्ड दि सिन मा मा जा एसे देखायनाय बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय इन्ट्रेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नै दायो जों मोनफैबाय ओमफ्राय लावदुमा इखौ सलायनो लुगैदों नै इखौ सलायनो लुगैदों आरो बिराद वाव सान्दुङा देन्जारखा आयु सलायहैबायलै सासेया नायलाय ओमफ्राय सलायनो मोनो आंलाय हे दा सलायनो दा उनाव ला थांग्रोनोसै जों दा थांगासिनो मोनफैबायानो ओमफ्राय जि दसेनो I just realized I've built walls a mile high to protect my heart but now I'm all alone stuck on the inside the heart doesn't need a castle it needs a bridge been too scared that I'd unravel brick by brick I built these walls now I know that I am strong just watch me tear them down I'm gonna tear them down if it couldn't break your heart is it really love if it can't aduh ibu arah sampai naik ya megang lah dari situ nanya semua lihat orang di sana kan I'm gonna turn all this crap couldn't break your heart is it really love bakal senang lah yang bakal senangnya dayo makeup artist मोनफैयाखै जोंनिया एकदम लेजि बे दिपांकर दाङा बेनो उदालगुरिनि दा फैबाथाय देखायगोन र' दाख्लै आंनि सिगांनि सिडि प्रडाक्सननि पार्मानेन्ट मेकआप आर्टिस्ट बियो नेगासिनो दं उन्दुनो ओंखारबोबाय I criticized myself for आं मोनसे खोथा बुंनो होननानै सानदों दा आरो आंनि कमेन्टआवहाय आरो एकदमबारे मा होनो मोनसेल' कमेन्टखौ कमेन्ट खालामहरबाय थानाङा आरो ना असाइस माबा माबि दिनानै नायबाय जों रावबो जोंनि महरखौ जों गाव दानो होननानै दानो हाया आरो दानाबो लायाखै बेखौ इसोरासो दादों होननानै जोङो खोनायो बा मिथियो आरो जों बेखौबो मिथिया पार्मानेन्टलि मा माने एक्चुअल खोथाया मा खिन्थु जियानो जा जोंहा गासैबो अंगफोरानो दंजोबो गासैबो जों जा खामानि मावनो हायो सानो बे खामानिखौनो जों मावनो हानाय केपासिटियाव दङ स' जों बेखौनो मोनदों बेनो धन्यबाद जोंनिख्रुइ बेसे माबायदि मानसि दङ बेखौ साननानै नाय आरो एसे आलदा कमेन्ट होनो नाजा आरो होनो हायाबा जास्ट स्किप खालाम नै दायो आंनि दाला मोखाङाव इसोरा हरनाय ना आंसो बानायना लानाय मिथिला नै बेयावहाय एसे मेकआप दाफबगासिनो सुनु पाउडार आटा मा सानो नोंथांमोना एसे साइज गैयाबाबो एसे सुन्दुरि खालामनो नाजागासिनो बिथाङा
आङो जिमान जायनो मेकआप आर्टिस्टजों मेकआप खालामजाया मानो आङो आइब्र'खौ आं गावनो आखिना लायो आरोना मालाय आखिनायखौ आं एसेबो मोजां मोना जिमान गोदोर मेकआप आर्टिस्टआनो जाथो बाट आङो आइब्र'खौ आं गावनो खालामना लाखायो ओमफ्राय नायलाय कालार कारेक्टरखौ फुनबा माबोरै नुयो बोरैबा मोदाय बेसा Brick by brick, I built these walls. Now I know that I'm enough. Just watch me tear them down. I'm gonna tear them down. If it couldn't break your heart, is it really love? If it can't tear you apart, is it really love? Just watch me march towards the battle. I'm gonna tear down this castle. नोंसोर जाबायबा बेनो आंनिया I'm gonna tear down this castle. If it couldn't break your heart, is it really love? If it can't tear you apart, is it really love? If it couldn't break your heart, is it really love? If it can't tear you apart. जानायावथ' आरो हाखाया तामाम जाखायो खिन्थु तामाम जाबाबो आं बिदिना सेन्डविचल'सो जादों आरो जेबो जायाखै आरोना पुरा हल डे ORS लोंदो बस रियेल जुस लोंदो बेनोल' आरो ओमफ्राय जायाखै बिदि हेभि फुड मोनायावहाबो जायासै आङो बिदिना एसे मोदोमफ्रा खमायगोन होननानै खिन्थु एक्चुअलि दुरबलसो जायो आरोना बिदि जाद्रायालासिनो थाबा बाट ब्रेकफास्टखौ हले स्किप खालामथारनाङा जुदि डाइट खालामबाबो आरो आं माने भिडिअ नायनायफोराव मोन्दों आरो नै दायो आंनि फाइनेल लुक कमप्लिट जाबाय सिम्पल न्यूड आरो न्यूडबाबो आं एसे पार्पल टाइपनि लादों मादि नुखोबा मिथिला आं हेलौ होनदो हा हाला दायो थांनोसै हा अ बाहाय नायनो थांनोसै उन्दुनो ओंखारगाबायना गायाखै नोङो आङो इयाव उन्दुनो नांदों मानो उन्दुबावनो उन्दुनांला उन्दुनाङा हाया मेगना बोरैबा Can you feel it wrapped around your soul with no control? You can't breathe when you're drowning underwater. There's so much water. I'll run, I'll hide. Darkness always clouds my mind. When I look behind, it's moving closer every time. दायो फुजा धुप सावना फैनोसै स्टार्ट खालामनोसै जों थानाय रिजर्टआवहाय एकदम लाकिलि बिदि मन्दिरबो दङ आरो खुब खम रिजर्टआव बिदि मन्दिर माबा माबि इदि नुनो माने मोना आरो खिन्थु बे रिजर्टआव जों थानाय रिजर्टआवहाय बे मन्दिरा दंमोन आरो बिराद मोजां मोनबाय फुजा होनानै जिहेतु बेलेग भगबानफोरनिबो फट' बा मुर्ति बिदि दङमोन सासेनिल' गैया
बिराद मोजां नांबाय आरो शुटिं स्टार्ट खालामनायनि सिगां फुजाखौ होनो मोनबा एसेबां मोजां मोनो नङा होमबा होखांबाय दायो शुटखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय दायो नोंथांमोननो जोंनि शुटिंखौ जा हायो बिहाइन्ड दि सिन माबोरै मा खालामनाय जायो बेखौ आं हानायमानि दिन्थिनो नाजागोन जिहेतु आं सिगांनिफ्रायनो शेयार खालामबोयो नोंथांमोनजों ओमफ्राय शुटिं खालामनाय टाइमाव नै बिराद मानसिफोर नायो माने लाइक मा होनगोन बिराद मानसिफोर नायबाबो बेफोर मानसिफोरखौ गैयि बायदि सानना लानानै एक्टिंखौ खालामनो गोनां जायो आरो Ini malah bisa season dah. Ai bukan nanang. Ini kan isang gitu. Sama enak begal gitu. Si gorom golem zubai थैसिगोन आं खालामजोब्बाय दायो ड्रेस चेन्ज खालामनो थांगासिनो जोङो चेन्ज जासिगोन दायो ओरैबायसा गरमानो थैखागोनसो गरमानो बोया जबाय थादो इसोरो हिर'आ जना दोङो बेयाव Zoom kamzena sigantin. I just realized I've built walls a mile high to protect my heart, but now I'm all alone, stuck on the inside. The heart doesn't need a castle, it needs a bridge. Been too scared that I'd unravel, brick by brick. Itu. मासियानो आङो दासो मिथिदों 500 টাকা লাগে 500 Built these walls, now I know that I am strong. Just watch me tear them down. I'm gonna tear them down. If it couldn't break your heart, is it really love? If it can't tear you apart, is it really love? ओरैबायदि गसम Just watch me march towards the battle. I'm gonna tear down this castle. I'm gonna tear down this castle. I'm gonna tear down this car. Watch me march. If it couldn't break your heart, is it really love? If it can't tear you apart, is it really love? If it couldn't break your heart. माबायालाय मा जादो हे गोथाव नंथारा बायदि मोदोमदों गोथाव नङा बायदि मोनदों गोथाव जायाखैना आं मिथिखादो गोथाव जायाखैना जादोंलाय मादि जासो खामानि मावा मा जानायल' नों जादो आबा जादो आंखौ लायोना नोङो एबार आं नोंखौ लादो एक्टरानो मा होनो आं जायैखाय लदा जाजानो गिनानै आं जायाखै आरो बेखायनो आङो गोथाव जायाखैना थगायथिदो ओमफ्राय बिसोराव सा बायदि बुंदो बायदि मोनदों आरो आं गोथावबा आं थगायथिदोसो लावदुमा दे जाना हो नोंहा भिडिअ शुटबो दङ ना Thank you. Strang fैबाय थादोंना बोरैबा नुदो नै आं मा जादों फेट्स थानाय बुस्थुखौनो जादों आङो संख्रि गलायनानै आङो आलु पिटिका जानो सङो आलु पिटिका जिवन पुलिस নেকি আলু জানি না এটা প্লেট আনি দিব শুনে এনেকুৱা ডাঙৰ ন সংখ্যা কম যায় দিছে সংখ্যা মেলে নি
आं जानो गोसो गैथारामोन आरोना मानो होनना बुंबा आङो शुटिंआवहाय बांसिनखौनो ओंखाम जाया माने बिदिनो फ्रुइट्सफोर जानानै थायो आरो मानो होनना बुंबा आं ओंखाम जाबाथाय बिराद हेभि गोलोद मोनो आरो माने ओमफ्राय आरो बिसोरो बिराद गोथाव जादोंमोन ना बेखायनो आंबो प्लेट मोनसे बिहरनानै बे माबा माबि बिदि मिक्स भेजनि ओंख्रि दंमोन आरोना बेखौ जाबाय आङो ओमफ्राय आलु बाथोनखौबो एसे जाबाय ओमफ्राय लावदुमाबो बाङाय बेदरखौ हरबाय बेखौ जाबाय आरो एसे थानो हाथारियाव जाबाय आं एसे नङा एसे जानाया मा मैगं जाखो लकेल चिकेन मोन बिराद गोथावमोन गोथावमोन ना गोथाव बिदि फार्स्ट टाइम जाफेरबाय आरो बेयाव बिसाङाव सनापुराव नोंलाय जाबायना जायासै जाबाय आलु पिटिका आलु पिटिकाया नोंलाय आं आलु पिटिका एसे गोदै কেনেকুৱা হৈছিলে খানা কেনেকুৱা হৈছিলে ভালেই बे मिउजिक भिडिअखौ टिजार होआलासिनो डाइरेक्ट आपल'ड होनो रिलिज होनो नाजागोन स' नोंथांमोनखौ सापर्ट होगोन होननानै आसा खालामबाय जाखांबाय जोङो दिनै हरादां ना दिनै हरनांगौ नामा सों जाखांबाय नैबेयो जों थानायावहाय नैबेफोरबायदिबो सालायजायो आरो फैसा लायो फिसा बाइकफोरबो दङ गथ' उन्दैफोरनि थाखायबो आराम नांगोन आरोना गथ' उन्दैफोरजों जुदि फेमिलियै बेरायनो फैयो बेयावहा बे रिजर्टआव सनापुराव दङ दिसां रिजर्ट होननाय स' नोंथांमोना फैनो हागोन इन्टारेस्टेडब्ला बारा जादों ओरैहाय अजना एखे बारा जानायसो खम जादों I just realized I've built walls a mile high to protect my heart, but now I'm all alone, stuck on the inside. आं दहाय गिदिंनाया जायाखैनो बेखायनो नै जोंहा सारा फोरोंबाय आरोना माबायदि खालामनांगौ करिय'ग्राफार नालाय डाइरेक्टर नालाय जि बुङो बेखौनो खालामनांगौ गोनां जायो लेट जाबाय नै लेट जाबाय लाइट्सफोर रेडि खालामगासिनो नै ओमफ्राय नै जोंहा प्रडाक्सन मेनेजारा बिराद बिजि फनावहाय ओमफ्राय बिराद टेनसनाव दङ खोमा खामानिया बिराद हाख'वाना टेनसनाव थाखायो बिसोरो नै जोंहा शुटआ सोलिगासिनो ओमफ्राय नैबे BTSनि पार्ट 2खौ बे मिउजिक भिडिअआ रिलिज जाखांनायनि उनावहाय होगोन स' नोंथांमोना नेना थाबानो जाबाय बिराद तामाम इन्टारेस्टिं दङ बै मोनसेयाव पार्ट 2आवहाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय